मास मोनसेनि गेजेरावनो 1200 न'खरनो हानि मोनथायखौ होनाय जादोंमोन आरो दिनै फिन 1246था जोङो परियालनो हानि मोनथायखौ होफिननाय जाबाय। गासै 2085 एप्लाइ खालामदोंमोन, जिखिनि थालांबाय बेखौ फैगौ 15 जुलाइनि आगोलावनो होनाय जागोन। 31 गुबुन गुबुन फसंथाननि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन, बिथांमोननोबो होनाय जाबाय। आरो ब्रह्म जि जोंहा आफाद दङ गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि थाखाय बिथांमोननोबो 35 बिगा हा बिथांमोना नायगिरदोंमोन, बेखौ थाबैनो होनाय जागोन। लास्ट कुइसन सार, जे पुर्बजरानि जे माबायाव बासबारि ओनसोलाव मोनसे एपिडिसिएल बे इन्डास्ट्रिखौ थारैनो नोंथाङा रायजो राजाफोरनि खहा जानाय जेबो खामानि जोंनि सरकारा मावा आरो जों जि प्लेनिंखौ खालामदोंमोन बेखौ रायजो राजानियाव सोंनानै खालामदों। खनथाम खनब्रै मेपखौ सोलायदों रायजो राजानि जों सावरायनानैनो। दा इयुनाव जों नोजोर होगोन, जेब्ला रायजो राजाफ्रा लुबैगोन अब्ला जागोन, जुदि लुबैयाबा बियो जानाय नङा। नाथाय बेबायदि एसेबां मोजां जि प्रपजेल बेखौ खोमाना लानाया जोंनि थाखायनो दुखुनि बाथ्रा जागोन। मानोना जोंनि माहारिनिनो गोरिब गुन्द्रा न'खरनि गोबां मानसिफ्रा इभेन हाबा जानाय मानसिफ्राबो दिनै गवा सवाफोराव थांना सिकिउरिटि गार्ड जानांदों। दा बै मानसिफ्रा जुदि 15,000 18,000 मानसिया पर्बतजरायावनो मावना मोनजानाय मोनसे बेबस्था फैदोंब्ला दा बेखौ जानो होनाया बयनिबो थाखाय गोनांमोन। आरो दिनै नुदों हा हुफोरखौ सानफा एफा सानफा एफा मालायफ्रा लागासिनो दङ। दा नंखायनो नैबे समाव आङो सानदों जे रायजो राजाफ्रा सानफिनगोन आरो बेयाव रावनिबो खहा जानाय नङा, रावनिबो एक खथा हाबो थांनाय नङा बेवहाय। दिनै जे बिपिएफनि वार्कारफ्रा इसेबां मानि बिटिआर गभर्नमेन्टखौ रायो, दिनै बे मानसिफोराबो दिनै हानि लेखा लांनो फैदों, दा बिसोर जोङो बर' फिसा हिसाबै नायदों, नोगोरारि हिसाबै नायदों। दाख्लैबावै हाइ स्कुलनि साखरि मोननायावबो बिपिएफनि गोबां दङ। आगोलफ्राव हयथ' बिथांमोना नायै नायै होयोमोन। दा दिनैनि समाव जोङो बिसोरखौ साफा साफा बिजाथि हिसाबै नायदों। जायहा जग्ग दङ बे साख्रिखौ मोननांगौ। आरो हा होनायनि बेलायाव जों मालाबाबो माइगाब जुजाय खालामनाय नङा, मानोना बर' फिसा हिसाबै बिथांमोननि अधिकारखौ होनाया जोंनि बिबान। दा नंखायनो पर्बतजरायाव बिपिएफआबो हा मोनदों, गुबुन पार्टिनियाबो मोनदों। आरो दिनै बिपिएफ होननानै हा होआ होनना बुंनायाथ' जोंनि निथि नङा, जोंनिया जेंनाया जोबनांगौ। दा नंखायनो जायफ्रा दिनै हा मोनबाय बिथांमोना हयथ' गोसोआव जोबोद मोनसे गोग्गानाय बा बिथांमोना साहस फैदों जे जोंबो दिनै बेवहाय हा मोनबाय थागिबि हिसाबै। मानोना 70 बोसोर 70-80 बोसोर हा गैजायै मानसि बेवहाय आं लोगो मोनदों। दा नंखायनो बेयो जोबोद दुखुनि बाथ्रा आरो बे खामानिखौ मावनो मोननानै आं गावनो गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों।